खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं दंफैयो नै न'आव फैदोंलाय मा होनो आलु गायनो फैदों। आयु न'आव सफैना ओंखाम ओंख्रि संनानै अरदाबाव संना मेगना बुथेजोब्बाय अरा ओरैबायदि उखुन्दै खुयो। ओमफ्राय बैयावहाय मादैमोन ओमफ्राय बिबाजै ओमफ्राय बिदा ओमफ्राय जोंनि बाबा ओमफ्राय आदै गायगासिनो आरोना बिसोर गायनायखौनो नायनो फैदों आङो। न'निफ्राय एसे गोजान जायो नालाय न'आथ' बै खिथुआवसो ओरै बिसोरखौ भिडिअ खालामहैदों आं माने टाउनावसो थायोना बिसोरो टाउननिफ्रायहाय जोंनाव आलु गायनो फैदों जोंना हाया मेरला नालाय लांदां फादांनो ओंखायनो देखायनि र' मेंबायबो नामा नोंसोर आलु गायनायखौनो भिडिअ खालामफैलायदोंमोन आङो। आलु गायग्राफोरजों हायासैनो नै हाल बोग्राया मेंबाय बिथिं गायनो नाङामोनलै बाबा आलुखौ बे स्कुलनि ओरै साया जायोना बेयावहाय बै सान्दुं नांनाय बिथिं गायनांगौमोन। साया जायो बियो स्कुला अबेनिफ्राय गायबोखो बैनिफ्राय बै गोथां गोथां नुबोनायालाय मा जिनिस मुला देरबाय जाजाबाय नामा? बेयाव गायजोबगोन ओरै बैनिफ्राय गायबोबाय बिसोरो बेदरनिसो बिलाइ जाग्रा नङा बस्था मोनसेयालाय आलुआलाय ना बेनो गैला बाबा अफाय जानद्रायाखै आलुआ उन्दुहांहां जादों बे फिलाप जाजोबगोन खोमा ना नैबे बस्थासेजों नङाबा बबेसिमल' फैगोनदां बस्थासेया हाया थानो हागौ एसे बैसिमल' फैनो हागौ गुवार ना आंहा ओंख्रि मोनाखैहाय थांफिनसां आंहा ओंख्रि संनायानो मोनाखैमोन ओमफ्राय बिसोरनि आलु गायनायखौहाय नायफैग्रोथारबाय आं गायखांखो ना माखो होननानैहाय ओमफ्राय बस्थासे दंबावो आरो गायखांजोबाखैहाय बिसोर गायग्रोथोंसै आंहा ओंख्रि फोमोनहैग्रोसै मेगना बोथेजोब्बाय अराव थानानै ओरैबायदि उखुन्दै खुदों बनाबो खोरखि दंबाबो थाङा न' सिङावनो गुरलायबाय थायो। ज' ज' गायफैबाय आलुखौ देग्लाय आरो देनां बुरनायावबो बिदिनो ज' ज' जागोन जोंना मानि न'खरनैजों गायफैदों आरो ना आयंमोनहा न'खरसे ओमफ्राय मादैमोनहा न'खरसे बिदि गायफैदों। सान्दुंआबो अयथासार अरावसो संगासिनो नै ओंख्रिखौ बे थारुनजों दाउजों दाबो मोनाखै ग्लाब ग्लाब गोदौखायो नै अराव संनाय ओंख्रिया बिराद साइस जाखायो। ओमफ्राय अमा बिथै होनानै एवनायसोमोन ना बैयो अमा एवनाय मोनखांबाय ओमफ्राय आरो अमा लाबोबावदोंमोन बिबु ओमफ्राय बेखौ अमा बिबु एवगासिनो नै ओमफ्रायो आरो नैबाव दंबावो मैथाजों नाजों संगोन गरमा हाखाला दानो बोरैबा मोनजोबखाबाय आङो खर'बो मानस्रावला जोब दायो आंना ओंख्रिया मोनखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो आलु गायनायाव थांनोसै गायफानाय जायोना जाया नायनोसै र' सान्दुंआ माथो हाया हायाबो मोनथारदों। बायनानै जाबा आलुआहाय गासिबो बेजाल गोजा नालाय हासार होनाय मानाय मोनो ओमफ्राय बिदि न'आव गायबाहाय अर्गानिक जायोना गोबोरखि हासारनि ओंखायनो जोंहानावहाय गायफैयो आरोना बिसोरो आयंमोनाहाय टाउननिया गामियावहाय गायनो बायनानै हरो ओमफ्राय बिदि गायफैयो देनां आलु बुरनायावबो ज' ज' जागोन।
नांगोला गंनै जानांगौमोन बोग्राया होमबाना थाब थाब जागौमोन बेखौनो गारख'नो हायाखै गंसेनिखौनो माथो दहायलाय बख'नो हायाखै होनना मोनखायसो होनदां मोखां ओरै जादो Oh. Maban na ang mawas na. Nanggal ko naman nanggal. Lagi na try ala biga zakana ako. Ano kadang? Ha? Kemarin saya tapi balai mana? Dah kemarin cer? Dah kemarin? Cer? Sampai isi zakra. Bini. नांगोलखौनो बख'नो हाया जोंजों गायनायावनो हास्लाबलाया दसे गायनायालाय गायदोलाय दसे जिरायदोलाय जि मोजांखा बांद्राय खस्थ' नङाथ' आलु गायनाया ना आरामसे रानना होलांबाय था हारसिंबाथ' खस्थ' जायो खस्थ' नङा हनै बोनाया बोनायाव खस्थ' हारसिंबा खस्थ' जायोना बोलाय गायलायबाथ' खेंग्रा खेंग्रि जाजोबगोन जोंजों बिदि बोनो हायो जाम्बि आं बोनायनो बाबा दैथुन दंबा दैथुन बोनो हायोमोन बेबो जाया नांगोलखौनो रावबो बोनो हायानो नै बाबाल' बोयो मेंबायनो हाला नों बोदो आं नांगोल थांजिरायो उन्दुहां माहां जागासिनो दङ उन्दुथायाखै दहाय उन्दुनो बायदि जाबायमोन मेंफिनदोंमोन ओमफ्राय आरो नै दा बाफिनदों उन्दुनो बायदि जादों थासुमलि गायदों नामा देग्लाय मा थासुमलि बायदि ओयो फान्थाव दानस'नाय ए मालाय मोजांसो जादों सान्दुङाव बेहा जौ लोंनाया गगारदों गोलोमनानै मोजांसो बिदियाव जौ लोंग्राफोरनि थाखाय सान्दुं गोसायाव गोलोमनानै गगारफिनो मेंनानै आरो गगारफिनगोन गोलोमदैया बाबार गहोखाथार आलिखानानै माबानो बे पाइपआव नै ओरै आलि आलियाव नोगोद दै होजायो आलियाबो जा जुथे माथे बे बिफांल' दाहोजोबा हाखर खालामनानै दै होआ पान्जाबाव थां गासिबो दै होजोबो आलुआव ओरैबायदि दै होयो आलु नांबावगोनसो नामा लायनो आद्राखौ आद्रा जानो हागोन र' मोनसे बेसे बुरजा दंबावो एसे मावथि खेबाबा मावनो रोङै नुया नङाबा देलाय लुलाय गाननाय जोमनाय ओंखारबा
जों मावग्राखा देलायनायावसो जोंखौ मावै बायदि नुयो खथ' मावथिनो गामिनि थांबायलै नांगोला आखाइ जाबनांगौ आखाइखौ फोनसे गाहायाव बथला सोरनिबासो दां बिमान जेबो नुवा खोमसि सान्दुंआ